बाय जों दिनै पन्चायत इलेक्शननि बागै सातजान पन्चायतनि बागै जों नमिनेशन रोखा दिनै खरगथाम दिनै चौधुरीपारानि मुङै जों लुकुरक नबनो कबुना मुसुं दिनै जे त्रिपुरा मथानि जों जे प्रार्थिरो माने अबनो जाहाथे जों साक्सेस खालायो फाइनाय सिगां सामुं गाहाम तांनानि बागै एबं दिनै त्रिपुरा सान डेभेलपनि बागै जों अबশ্যই सामुं तांनाय एबं अबनो जों साक्सेस खालायनाय दिनै बुबाग्रानि जे इमां अबनो साक्सेस खालायनायनि बागै जों दिनै नमिनेशन बबो वाने रोजा जों 1 2 3 दुईटा तीन जन प्रार्थी अबनो जों दिनै नमिनेशन बो बलाव नमिनेशन जा सातजान आर्टि ब्लक के नने जे कैंडिडेट त्रिपुरा मथाने वहाय जे तीनजन बासांनाय बक्तामा कापलाय मानाय होनाय जे अबশ্যই जों दिनै বিশ্বাস जों कपलाय खालायमानाय एबं दिनै बुबाग्रानि आशीर्बाद दंनाय एबं जत दिनै पाब्लिक जे दंनाय जत दिनै त्रिपुरा मथानि जे दंनाय जत हामजागै ब्रह्म बुद्रुनाय एबं जों आपिल खालायनाय ब्रह्म जतनो जे नरगो फायै बुद्रुमानाय बासानाय मुं बासाना बुं अन्जना थेरि त्रिपुरा रुबेल त्रिपुरा